दिनैनि जि हाबाफारि बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आसामनि जेसेबां जिल्ला दं बे जिल्लायाव दिनै हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारि लानायनि खारनानो बेनो दिनै जों बयबो मिथिगौ निउस मिडिया आरो ससियेल मिडियानि गेजेरजों जों बयबो खोनादों जे गवालपारा जिल्लानि जोबनायाव जि मोनसे दुखुनांथाव आरो गाज्रि जाथाय जानानै थांबाय। दा बेनि हेंथायै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सोमावसारनाय आरो न्याय बिसार मोननांगौनि थाखाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै मोनसे आनजाद जानाय हाबाफारि जादों। दा बेवहाय बेखौ मख'नांगोन जे दिनै जोंनि बर' आइजो सानै बिथांमोनहा मोनसे जायगायाव थांनायाव दिनै बिथांमोनखौ बांलादेश मुलुगनि सेंग्राफ्रा गें रेप खालामनानै हरदोंमोन आरो बेखौनो बिथांमोननि बिदा जानाय हिरण्मय खाख्लारि होननाय सासे सुबुङा खौरां लानो थांनायावहाय दा बिथांखौ आसि बिसियै बुनानै आरो सिखाजों दाननानै देगाजों सुनानै बिथांखौ हस्पिटालाइज खालामदोंमोन। दा बिथाङा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लाबाय थानानै गावनि जिउखौ बिथाङा गावनि जिउखौ बावनो गोनां जादों। दा बेनिनो हेंथायै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथां सानै जिनाहारि खालामजानाय आइजो सानैया न्याय मोननांगौनि थाखाय आरो हिरण्मय खाख्लारि बिथांखौ बुथारग्रा जाय दायनिगिरि बिथांमोनखौ हमनानै थाबैनो गोख्रों भाबै साजा होनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै धेमाजि जिल्लायाबो बेयाव रेलि हाबाफारि लानाय जादों। दिनै बेल' नङा, जों सारा आसामाव आरो सारा भारतआव दिनै जोंनि बर' आइजो माहारिखौल' गें रेप खालामनाय बे जायाखै आरो गुबुन गुबुन आइजोफोरनि सायावबो बिदिनो गें रेप खालामनाय जों नुबोदों आरो खोनाबोदों। दा बेनिखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा जानानै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बे समाव खावलायनो लुबैदों जे आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै गें रेप खालामग्रा आरो रेप खालामग्रा जायफोर सुबुं दं दा बिथांमोननि हेंथायै गोख्रों भाबै भारतआव बबे मोनसे आयेना गेदेरसिन बबे मोनसे दाया गेदेरसिन बै दायखौ जाबसिननानै आरो बै दायखौ होनांगौनि थाखाय जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो बिथांमोनखौ डिमान्ड खालामदों जे बिथांमोनखौ गोख्रैनो फासि होनांगौ आरो जे बिथांमोना रेप जाबाय बै रेप जानाय आइजो सानैनो 5 लाख करि अनसुंथाइ होनांगौ आरो हिरण्मय खाख्लारिनो 20 लाख रां जोङो होनांगौ होननानै आसाम सरकारनिसिम डिमान्ड खालामदों। आरो बे डिमान्डखौ जुदि बिथांमोना जुदि मानियाब्ला जों बेनिफ्राय बांसिन जालामायाव सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लागोन।